रुसमा कलिता। बेनो आरोना, डक्टरा डक्टरखा। ओमफ्राय आं गिबियावनो सोंग्रोदों, ओमफ्राय आदा थुब्ल'आबो देखाय, आं बिदिखौबो बानायो होननानै देखायनो होनायलाय नैबे भिडिअखौ आं लाबाय। मैया मोनानिनोमोन बियो। बै आदाया डाइलगबो होदेरबाय, एसे सिरियास लाना फान खालामदों बिथांमोना, इन्टारेस्टिं जाथों होननानै। बे सानायबाबो डाइलगजोंनो एसे माबाफोर जानाय बायदि होननानैहाय ओमफ्राय सोखानानै हरबाय। इन्टारेस्टिंआ बेनो, माने डक्टरा डक्टरखा, जों नर्मेल मानसिफ्रा बेफोरखौ जायफ्रा टेकनिक गैया हानो नागिरा आरो। आखाइनि मानि प्रब्लेम दंबावो, नोंथांमोना क'क्राझाराव फैयोब्ला आखाइ गनाय मानाय लोरिनाय बेफोरो थेरापिस्ट, निउर'थेरापिस्ट थुबलाव ब्रह्मआबो मोजाङै नायो। बे जाहैबाय एमआरएम हस्पिटाल खाथियावनो केएफसि सेराव बे आरोना। आं नोंथांमोननो इनफरमेसन टाइप होबावबाय। डक्टरा खिथादों मा जादों। बेना। भिडिअबो होजानो बादोंमोन बेसारा, हर गेजेरनि आं बे समाव भिडिअ बानायनो होनदों। खैथा जाखो? आं बेनि थाखायनो मेगन मोदै 12था जानोसै। दङ। फकास जाबावासै। ओइ नै 12था जानोसै हरनि। आयु, दासो फकास फैबाय। हिनजाव दंना गैया? दङ। सोर सोर गुबुन गदाय लागोन ना लाला? आखायाव गदों, माने भिडिअ होनांला होनदोंमोन, लाजिदोंमोन दां डक्टरा, ओंखायनो बुंबाय थाबाय। गदाय लागोन ना लाला? गदाय लागोन ना लाला? लायो। नङा, सोरबाफोर आलाय सिलाय जायोबाथ' बेखौ लाखानांगौ, उफाय गैया। माबायदि माबायदिखौ एगजामपोल? फर एगजामपोल माने रसमा ना मा नाम? रसमा कलिता। फाग्ला फाग्लालैसो ए सोद'। बोरै जामारनाय आखाया? नैलाय। ना दहाय बाजि गेमस्रिनि माबा आर'नाइ। आर'नायाव बिबार हेबनायफोरखौ नुनानैसो बारसिनलाबायनानै लामाफ्राव साननानै बिदि जाबोबाय। सिखौसो थांदोंमोन, माबादों। मा जाखो, आखाया गदों? औ। गस्लाया होमबालाय एसे बोखोदोब्रा, ना मा ना नाङा? बेखौ बख'नोसै। फैलाय। सेस दाउब'खौ बंग्रा बायदिसो जाबाय आखाया। मानसिया बिराद गिदिर साख्रि मावो सेन्ट्रेलाव। अ, आं मोखां होआखै, ओंखायनो रायजोफोर माने माबायदि थिग खालामो, आंबो दिनै फार्स्ट टाइम नायगोनसो। आंनिबाथ' गैयाथाय गैया, फारसे दोनथ'दो हनानै। जों हामबार हमनानै देग्रा मानसिलै, एथ' जेद जों हमग्रा मानसिल'सो। दाख्लै स्टेसनाव, क'क्राझाराव रेलवे स्टेसनाव जों हमग्रा मानसि। दोलाय, नों सिदा जालाय। टेकनिक नांगौ बावबो। हाबबाय। हाबबायबो। এইबार खिन्थु रसमाखौ मोनसिगोन। रसमासो फाग्लासो जागोनलै। फाग्ला, बेबायदि गग्रा मानसिखौ लायो नामा बेबायदि मानसिया? सोरखौ लानो, खनजिथाखौ? हा? खनजिथाखौ ना रसमाखौ? देन्जार लंपेन्ट गारनानैसो आंनो होगारबाय। रसमाया मोजांमोन खिन्थु, ओमफ्राय बेबो सिन्दुर फोथा थुवा। ओरै गोजौ आखाइ देखायदो दे। हाबबायबो, फाग्लासो। आयु, नायलाय इये। बांद्राय जाबाय, दंसिन गैला। दादा होदो। डक्टरा डक्टर मारलै। 1 लाख होयोना 2 लाख होदो। हा? बे आंनि मेथार। आंनि मेथार। मिथाजों सोलियालै बेयाव। नांगौबा से, नांगौबा सेबो होबावनोसै नामा सार? गोराबावसो आखाया, खंगासो फैदोंमोन मानसिया। ओइ फाग्लासो जागोनलै थैस। हाब, दाउ होबा सानै बुथारनो हाबावगोन नङा सार? ओइ ब्रादार, नोंहा बोरै गमारनाय आखाया देमोन जों खिथालाय। आखाया आङो एदावबायसो जोंथ'। स्कुटि थांदोंमोन नालाय सार, स्कुटिजों थांनायाव एसे माबा दं नालाय, बेथ' मा जोंना बर'नि बै मा टेनसनाव दंमोन नामा? हा? टेनसनफ्राव जेबो दंमोन नामा? टेनसन गैया। आतसा। थारमाने आंहा रेस्टमोन। अ। आङो सानबा 8 घन्टा डिउटि मावो, सानबा आं डिउटि मावो, बेयाव साननै रेस्ट मोनो। आं बेयाव एसे दिनै इन्जय खालामदों आरो दिनैबो गैया गाबोनबो गैया नालाय डिउटिया, है होमबा एसे होनोसै बोराय बुरै होननानै लालायलांना थांबाय आं बिराद बुरजा। लामा ससेयाव मा लोंग्रोखाबायना आङो, दानलुनहैबाय लामा गोदान, दा बै फर लाइन जाबायना। बै मागुरमारि बानानै सिखं जोरा गैया होमबा, दानलिनानै जलदब। मा खालामनो सोरखौ मोना दिनै हमनो लिंहरनांबाय। थल्ल'आखाया। औ थल्ल'। जारलासो। टाउनाव लोंखादों। डाक्टरा एसेबाबो। डाक्टर होदों। दे सोरखौ लानो? दसेनो। हा? सोरखौ लानो बेखौल' होनदों, कनिस्टाखौ लानो ना बै मा नाम मोनलाय बेयो? रसमा, रसमाखौ लानो। आंलै बे खमबा मानसिया। ना थास' बिबारखौ नांगौ? लानांगौ। थास' बिबारखौ। आंनाथ' बिदि फैला दा। सानसुलायलायजोबो बे। थ' डक्टरा फोसाबबाय आरोना, इमारजेन्सि सासे मानसि बोरायाखाय सोयो नै नायनोबा होननानै लिंहरनायखाय फैबाय आं। उदालगुरिनि सासे आलासि दंफैयो, जोङो माने टाउनावनो दंफैखायोमोन। 12थायानो जानोसै नै। बे आरो दोनथ'नोसै। हाबैबो।